जिल्लानि सिङाव बर' गामिफोरखौ ड्राग्स मुक्त खालामनायनि जे मोनसे इनिशिएटिभ जोङो बेखौ बयबो लानांगोन आरो चिरां जिल्ला एबसुआ बेखौ जोङो अराय सम जोङो ड्राग्स मुक्त थारमाने ड्राग्स गैयै मोनसे बर' समाजनि थाखाय चिरां जिल्लानि सिङाव जों बेखौ अराय सम जोङो नाजालांबाय थागोन बे जाहैबाय मोनसे ड्राग्स दा जोङो नुबाय दाखालि जोङो नुबाय गुणसकनि जि रिजाल्ट गुणसकआव जोंनि रिजाल्टखौ जोङो नुबाय बेनि रिजाल्टआ जोबोद मोनसे गाज्रि अबस्थायाव जेराव फोरोंगिरिफोर दङब्लाबो बै फोरोंगिरिफोरनि बुरजा थानाय फोरोंगिरि फरायसालिनि जि मोनसे गथ'फोरनि जि अबस्था गोबां एक्सटार्नेल बिथांमोना जोंनो फोरमायदों जोंनि क्लास 5 आव थानाय जोंनि गथ'फ्रा लिरनो हाया बा फरायनोबो हाया दा बे बेलायाव जोंहा मोनसे गिखानाय फैदों नों क्लास 5 आव जुदि फरायनाय जोंनि फरायसाया जुदि नोङो क्लास 5 मोननायनि उनावबो फरायनो जुदि लिरनो रोङाबा बियो इंलिसखौ थानानै मा अबस्था फैगोन बे हाइ स्कुल थानानै मा अबस्था फैगोन मेट्रिकआव मा अबस्था जागोन थाङै थुङै मोनसे बाथ्राखौ जों नुबाय बा बुंनो हायो फ्राय जोंनि गेजेराव स्कुल ड्रप आउट जादों दा बेखौ जोङो खुनु बोदोर जोङो दोनबोया बेखायनो फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइखौ मोनसे मावथांखि हिसाबै जों अराय सम लाबाय थादों मटिभेसन होबाय थादों माबा खालामबाय थादों जोंनि जि मोनसे इनिशिएटिभ जोङो बेखौ लाबाय थादों बेखायनो जोङो बै जोंनि गुदि फरायसालिनि जोंनि फोरोंगिरि बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथे जि मोनसे जोंनि फरायसाफ्रा जाहाथे मोनसे बेसिक नलेजखौ जाहाथे गुदि फरायसालिनिफ्राय जों जाहाथे सोलोंनानै फैनो हायो बे जाहैबाय लिरनो आरो फरायनो जाहाथे बेखौ मोनबोयो जों बे बिथिंखौ जोङो खावलायगोन लोगोसे जि मोनसे स्कुल ड्रप आउट जानायनि जि मोनसे परिबेस बा जोंनि गुदि फरायसालियाव दिनै गुणसकआव रिजाल्टआ गाज्रि जानायनि थाखाय जोंनि फोरोंगिरियाल' दाय बे नङा जोंनि बिफानाबो दाय थागोन लोगोसे जोंनि जिखिनि गार्जेनफोर दं बेवहाय हयथ' जों गोबां गार्जेनफोर नुबाय माने गावनि गथ'फोरखौ प्राइभेटाव फोरोंबाल' जोथोन लानाय जै नोङो सरकारियाव फरायबाथाय बेखौ नोङो माने फिसा बाथरुमफोर बायदि जायखौ जोङो बर'आव बुंसोलायो बेफोरबायदिसो जों नुनायखौ नुनो मोनदों आरो दा बेखायनो जोङो खावलायगोन माने जोंनि समाजनि बा गासै पृथिबिनि जोंनि देरसिन सम्पथिया माने मानसिनि सम्पथियानो मानसियानो देरसिन सम्पथि दा बेखायनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों उन्दैनिफ्रायनो जेरैबायदि जोथोन लानांगौ केयार लानांगौ फरायसाफोरखौ जों जेरैबायदि जोथोन लानांगौ जों बेखौ लानांगौ जोङो नुबाय गोबां गार्जेनफ्रा नोङो गथ'आ मा खालामदों मा खालामाखै बेनि थालखौनो लाया माने ओरैबायदि जाबावबाय जोबोद मोनसे दुखुनांथाव माने सोरबा मैगं फानो बा सोरबा गुबुन गुबुन आबाद मावो न'खरनि लाइभलिहुडनि थाखाय न'खर थांनांगौनि थाखाय बेफार फालांगि खालामोबा आबाद खालामोबा गुबुनाव माबा मोनसे संनाय खावनाय गोसो जायो जोंनि आइजोफ्रा बा बिमाफोरा दा बे बेलायाव मा जाबाय गावनि गथ'खौ माबा मोनसे टाइम पास खालामनो नांगौ गावबा गथ'खौ जों माजों बुरखायनो गथ'खौ नों माजों मा खालामनो मेनेज खालामनो बे बेलायाव मा जाबाय मबाइल होनानै मा जाबाय गोबां गथ'फ्रा मबाइल एडिक्सन जायो मबाइल एडिक्सन जायो जायनि थाखाय बिथांमोननि मेगनाबो मोनसे देहायारिबो बियो नस्थ' जादों नोरजिया जालांदों गेलेनायबो गैला माबो गैला लास्टआव बे मबाइल डिमान्ड खालामो मबाइल मोनाबा फरायनायखौबो नागारगोन बेबायदिनो जोंनियाव मबाइल मोनैनि थाखाय नोङो माने फरायनायखौनो गारनांनाय बिदि मोनसे परिबेसबो फैबाय आरोखि जों नुबाय दा बेखायनो जोङो खावलायगोन जाहाथे खुब साबधानै जाहाथे जोंनि गथ'फोरखौ मबाइलनिफ्राय जानगाराव दोननानै जोङो बोरै गथ'खौ खांलांनो हायो आरो जों गामि आफादखौ खावलायगोन जाहाथे गामि आफादाव खुनु बेयाव ड्राग्स मोनसे अबस्था जाहाथे बे हाबनो हाया ड्राग्स गोदोराबो जाहाथे हाबनो हाया जों गामि आफादखौ खावलायगोन लोगोसे जोंनि गथ'फोरा जेरैबायदि फरायनो मोननांगौ जेरैबायदि जोथोन मोननांगौ बे गामियाव सोर हाबदों सोर थांदों बबेयाव थांदों बै गामिनि गासैबो लाइमोनफोरनि फरायसाफोरनि हिसाबखौ खालामनांगोन बेयाव माने जानानै समाजा हाला गावबा गावसै बेबायदिबा जानाय नङा जोङो दाबो जोंनि समाजा जों जेरैबायदि जोङो गोग्गो समाजनि थाखाय जेरैबायदि जोङो सिमां नुदों बेखौ जोङो बयबो जुदि नाजायोब्ला जों दाबो मोनफा मोनफा गामि मोनफा मोनफा न'खर बेलेग लानानै मोनसे समाज जादों दा बेखायनो जोङो गासैबो न'खरा गासैबो गामिया जुदि थिग जायोब्ला जों जेरैबायदि दिनै समाजखौ नुदों लुबैदों गुन गोनां माने गोग्गो मोनसे समाजखौ जों जेरैबायदि लुबैदों जों बेखौ मोनगोन जों होननानै आसा खालामनो हायो लोगोसे समाज बिथिङाव जोङो दाबो जि उन्दै बैसोआव हाबा जानाय
बे उन्दै बैसोआव हाबा जानाया दाबो जोबाखै दा बेखायनो नैबे उन्दै बैसोआव हाबा जानाय लोगो लोगो माने बेयाव गोबां मोनसे गावनि देहायारि न'खर संसार गथ' गथायनि फोरोंनायनि बेबस्था बे मोनसे गोबां जेंनाया फैदों दा बेखायनो नोंथाङा बेखौ आं सोंबावखागोन माने जों नुबाय दा उन्दै बैसोआव हाबा जाबाय आरो गुबुन गुबुन दा समाजनि थासारि समाज दिनैहाय माने नैबे ससियेल मिडियानि जुगाव गोबां जोङो नुबाय माने गोबां न'खरा दिनै गावस्रादों नङा गोबां माने हाबा जाखानाय हौवा आरो हिनजावनि गेजेराव भुल बुजाबुजि गावजों गावनो नोङो माने गोबां माने भुल बुजाबुजि जानानै बिथांमोना न'खर गोबां बेनि थाखाय जोंनि गथ'फ्रा आलाय जादों लोगोसे बै गामिफ्राव जि गामिफ्राव बिथांमोना दङ बै गामिफ्राबो दिनै जोबोद खस्थ' मोनदों बै हौवानि गामि बै हिनजावनि गामि बै गामिजोंबो परिबेस मोनसे नांलायनाय बै न'खरजों न'खर मोनसे नांलायनाय परिबेस आरो मोनसे जोंनि गेजेराव गथ'फोरनि सोरजों थांगोन सोरजों थाङा बेबायदिनो गथ' खांनायनि बेलायावबो गोबां जेंनाफोर दिनै नुजानो मोनदों दा जों बेखायनो जोबोद मोनसे दिनै जोङो जोबोद दुखु मोनदों जोंनि बर' समाजाव मानो बिदि जादों मानो बेबायदि मोनसे दिनै माने मोनसे समाज बेबस्था गैयैबायदि माने मोनसे थासारिया माने गुबुंले मोनसे थासारियाव सहैनायखौ जों नुनो मोनदों जाहाथे जों सावरायगोन माने बे बेलायाव जाहाथे गामिफ्रा गोख्रों मोनसे नोजोर होगोन जाहाथे रावबो जि जुलि जाबाय रावबो जाहाथे आरोबाव बेबायदि फाथैलाय बिसिनाय बा सोरजोंबा खारफालांनाय मालायनाय जोङो मोनथिबाय बा जोङो नुबायबो जोंनि बिबानगिरिफ्रा आनखि गोबां गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो फैनाय रेल स्टेशनाव नै उमुगजों थांदोंनो गुबुन हारजों थांदोंनो ओरै जाबायनो बेबायदि गोबां जोंनि गेजेराव एग्जामपोल दङ आरो जोंनि अफिसावबो गोबां जोंनि जिल्ला अफिसावबो फैयो जोंनि गासैबो मोनस्नि जोंहा जिल्ला दङ बे मोनस्नि दखराफोर दङ बे दखराफोरावबो माने ओरैबायदि जानानै दङ माने सानफ्रोमबो नै ओरैयाव नोंजों थांलायदोंनो उमुगा ओरै जाबायनो उमुगा ओरै थांदोंनो ओरै जाबायनो बेफोरबायदि सानफ्रोमबो जोंनियाव फैयो आरोखि माने जों बेखायनो जोबोद मोनसे दुखु मोनदों जों बेखायनो जोबोद जोङो गोथार गोसोजों आरो गंग्लायनाय जों खावलायगोन जाहाथे जोंनि समाजाव जायफ्रा समाज खान्थिजों जुलि जाबाय बे बिथांमोना जाहाथे संसारनि दिनै खस्थ'खौ नुनानैनो गावनि बिसि आरो फिसायनि गेजेराव माने गावलायनांगौ बा गावस्रालायनांगौ जाहाथे बेबायदि मोनसे साननायखौ जाहाथे गारबा जों बेखौ सिगां जिल्लानिसिम जानानै जोबोद बुंनाय जों खावलायगोन लोगोसे जोङो नुबावदों बे जाथायफ्रा आथिखालाव गोबां जोंनि गेजेराव माने इजि साननाय इजि माने हास्थायनाय बा माने मा रोखोमै गोरलैयैनो थांना थानो हायो बा जोंनि गेजेराव मोनसे जोङो नुदों माने रंजानायखौल' लुबैग्रा बेफोरबायदि मोनसे फैयो दा जोंनि गेजेराव जों नुबाय वर्क कालचार होननानै माने हाबा मावनायनि जि मोनसे जोंनि माने कालचार वर्क कालचार होननानै बुङो बे वर्क कालचारा जोंनि मावनाय दांनाया जोबोद मोनसे लेहेम जालांबाय जोंनियाव हमना लादों नैबे जोंनि थुक्राझार ओनसोलनि अमर बरगयारि जोबोद मोनसे बिथाङा साक्सेसफुल दिनै आबादारि जोंना अन्थाइबारिनि सासे दङ अनसोरां नार्जारि बिथांमोना दिनै जाखांफु जोंनि चिरां